बेयावनो बयखौबो बैसागु बोथोरनि खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जोंहा देग्लाय लेद'फारा जांख्रिखां क्लाबा 25थि रुफाथि मायथाइ बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे मेहेरगोनां गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दा बे खुंफुंनाय हाबाफारियावनो जोङो हाबाफारि बायदियै जोंना सेथि हाबाफारियाव फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लंफोरनो मान बावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बेबायदिनो जोङो इयुन जोलैफोरखौ इयुनाव गोजौ थाखोआव दावखोलांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोर जोंनि जांख्रिखां क्लाबा थांखि लानाय जायो। बे हाबाफारिफ्रानो जाहैबाय जोंना गेलेनाय आयदा दं। गेलेनाय आयदा बिदिनो खारनाय बारनाय बायदिसिना जों आयदाफोरखौ लानाय जायो। बिनि उनाव जोङो सानजौफुनि जाखांनानै जोङो थुनलाइयारि आयदा बादायलायनाय, खन्थाइ रायथाइ सुंद' सल' लिरनाय बादायनाय, मिथिखायै लिरनाय बादायनाय, जों बेफोरबायदि आयदाफोरखौ थुनलाइयारि आयदायाव लानाय जायो। बिनि उनाव जोङो बेलासि समाव मोनाबिलि समाव जोङो दरबा गामिनि बैसागु मेथाइजों बैसागु मोसानाय बादायलायनाय बेफोरबायदिखौ जों लालांनाय जायो। आरो बिनि उनावबो जोंहा गाबोननि समाव जोङो फुंबिलि समनिफ्रायनो सेथियावनो जोङो गेदेरफोरखौ मान बावनाय आरो सौराय फिथा जानाय बे हाबाफारिखौ जों लानाय जायो। जोङो बोराय जोंनि गामि दरबानि सिङाव जेसेबांनाखि जोंनाव 60 बोसोरनि गोजौसिननि आबै आबौ मादै आयंमोन दङ, बिथांमोनखौ जोङो बेयाव बरायनानै लाबोनानै जोङो बिथांमोनखौ आर'नाइ गांसे गांसे सोनानै जों उन्दैफ्रा खुलुमो, उन्दैफोरखौ सनमान होयो। बिनि उनाव जोङो सौराय फिथा जयै जालायलायो। बिनि उनाव जोङो हाबाफारि आरो बुंबावनांगौ दङ जे जोंहा सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ हिसाबै जोङो मोनसे जोंनि बे ओनसोलनि जारिमिनारि बिसम्बि जोङो देग्लाय बोसोराव सुजुदों। बे बिसम्बिनि मुङानो जाहैबाय बिमा दैनि रुगुं। बे बिसम्बिखौ जोङो गाबोन जोंनि मानगोनां आलासि 20 नं बिजनि समस्तिनि MLA मानगोनां अजय कुमार राय सारा जोंनि बे बिमा दैनि रुगुं बिसम्बिखौ बेखेवनानै होफैगोन। लोगोसे जोंनाव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दङ मानगोनां जोंनि बड'लेण्डनिनो मुंदांखा फावखुंगुरबो बिथाङा फैलाजे बरगयारी अथवा जोंस्रां बरगयारी। बिथाङा जोंनि गेजेराव गाबोन गेवलां मेलाव नुजाफैनो हागोन। बिथांखौ जोङो आलासि महरै लिंहरदों। बे बिथांखौ लिंहरनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि आथिखालनि आबहावाखौ लानानै बिथाङा मोजां लाइमोनफोरखौ बोसोन होबोगासिनो दङ। बिनि थाखायनो जोंनि नैबे उन्दै लाइमोनफोरखौ मोजां बोसोन होलांगोन होननानै जोङो बिथांखौ जोङो आलासि महरै गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। लोगोसे जोंनि 25थि रुफाथि मायथाइ फोरबोखौ कालारफुल एबा मोजाङै समायना रमायनायै खालामनो थाखाय जोङो देग्लाय 1 दाननि थाखाय जोङो हारिमुवारि दामनाय देनाय मोसानाय बे आयदाखौ जोङो जोंनि जांख्रिखां क्लाबनि सिङावनो जोंनि उन्दै लाइमोनफोरखौ लानानै जोङो दामनाय देनाय फोरोंनायखौ जोङो मावबादा हिसाबै खुलिनानै होनाय जादोंमोन। दिनै जों बे हाबाफारियावबो साक्सेसफुल। जोंना दिनै बे लाइमोन बिथांमोना फंबाय बिनानावमोना जोंना दामनाय देनाय आरो मोसानायाव फुरा फाक्का जानानै फैबाय। जोङो मोननो हाबाय जोंनि गेजेरावनो। बेबो जोंनि गोग्गाथाव मोनसे रादाब। आं आरो बारा गोलाव बुंनो सानासै। गाबोननि समाव आरो जोङो लोगो मोनलायबावगोन। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा UN एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।